guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि बे भिडिअआवहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आंनि स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय आरो दायोथ' बिराद गरम दिन नोंथांमोनाथ' मिथिखायो ओरैबायदि गरम जाबाय आरोथ' जुन जुलाइ आगस्ट'आव मा जागोन आंथ' माने साननानैनो माथा गरम जाखायो आरोना स आं नोंथांमोनजों दिनैहाय आङो दासान्दि मा स्किन केयार प्रडाक्ट्सफोर इउज खालामदों आरो आं बिराद मोजां मोनदों आरोना आरो एफोर्डेबल प्राइसआवनो मोननाय जिहेतु बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों मानो होनना बुङोबा जोंनि स्किनखौना बिराद अननांगौ जों अननाय होबासो बिसोरबो जोंनो अननाय होगोन नङा होमबा थिग बेबायदिनो जों स्किनखौ अननो रोंनांगोन आरो स्किनखौ अननायावबो जों बाराद्राय फैसा बाहायनो हाया बेखायनो आङो एफोर्डेबल प्रडाक्ट्सफोरखौहाय आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो बेबो मोनसे ब्रेन्डनिल' बेनो जाहैबाय प्लाम स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स गोबाङानो आंखौ बुंहरगासिनो जे आब' जोङो मेकआप खालामनायनि सिगां मा स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौ इउज खालामनांगौ बा स्किनखौ जों माबोरैहाय केयार खालामनांगौ स आङो शर्टलि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो बुंनो सानदों जे जोङो मेकआप खालामनायनि सिगां स्किनखौ केयार खालामनाया बिराद इम्परटेन्ट आरोना स आं बुंनोसै फार्स्टआवनो जाहैबाय क्लिनजार बेनि उनाव फेस वाश बेनि उनावहाय फेस सिराम बेनि उनावहाय आइ क्रिम मयस्चराइजार बेनि उनावहाय सानस्क्रिननि उनावहायसो प्राइमारनि उनावसो फाउन्डेसन स जों सिगां मा खालामोमोन जों जेबो रोङामोन बे टाइमावहा कलेज फरायनाय टाइमावहा कलेजावहाय फ्रेसार्स जासिगोन ओमफ्राय बेयावहा होसिगोन लेकमि फाउन्डेसननि मोजां मोनो फिसा बेखौ डाइरेक्ट फोनसिगोन मोखांखौ सुनानै फुगारनानै आरो डाइरेक्ट फाउन्डेसनखौ फोनसिगोन बेबो आखाइजों बिदि खालामनानै जोंथ' रोङामोन बे टाइमाव खिन्थु बेबायदि फोनोब्ला मोखाङा गाज्रि जायो आरो बहुत मानसिफ्रानो माने गोरोन्थि साननाय मोनसे दङ जे मेकआप फोनोबा मोखां हामा जायो दा नोंथांमोनानो आंनि मोखांखौ नुयो न जेनेबा आं बेखौ बुंनो थाङाखै जे आंनि स्किना बिराद मोजां आंनि मोखाङा बिराद मोजां आं बेखौ बुंनो थाङाखै खिन्थु नोंथांमोनाथ' आंखौ नुगासिनो जे आं सानफ्रोमबो मेकआप फोनो सानफ्रोमबो मेकआप खालामनानैसो आं भिडिअ खालामो बा मेकआप फोननानैसो आं बेलेगाव ओंखारलाङो अब्लाबो दिनैसिम आंनि मोखांखौ नोंथांमोनाथ' बिदि सिथर ब्रेव नुवाखै बा माबा मोनसे दाग बेफोरबायदि जानाय नुवाखै दाख्लै बावैसो माबाया जादोंमोन आइ ओंखारदोंमोन ना आइ ओंखारनायनि दागा नै बियो एसे दङ बाट दायो मेकआप फोननायखाय नुवाखै आरोना जुदि दा उनावहाय नोंथांमोना नुगोन जेब्लानोखि आङो स्किन केयारखौ खालामनाय दिन्थियो अब्लाना नोंथांमोना नुगोन नैबेयावहाय आंहा एसे दाग दङ बे एसे खारबावनांगौ दंखौ बेफोरनिया खारजोब्बाय आरोना इमान गिदिर सिथर जादोंमोन नोंथांमोनाथ' नुखादों स बहुत मानसियानो गोरोन्थि साननाय दङ जे मेकआप फोनोबा मोखाङा हामा जायो मोखाङा सिथर जायो माबा मोनसे जायो बेबायदि खिन्थु बिदि नङा जुदि जोङो मेकआप खालामनायनि सिगां स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय इउज खालामो अब्लाना मोखांखौ जेबो खालामनो हाया स थुदो दाना आं दिन्थिनोसै माबोरैहाय आङो आंनि स्किनखौ रेडि खालामो मेकआपनि थाखाय दासो फेस वाश खालामना फैबाय क्लिनजिं खालामनानैहाय प्लामनि फेस वाशजोंहाय ओमफ्राय बेनि उनावहाय आङो नोंथांमोननो फुगारनानै दिन्थिगोन जे आं जेबो मेकआप फोनाखै नै आंनि स्किना माबायदि जायो नै बेल'सै आरोना आंना दागा बाखिखिनियाथ' आंनाव एसे दंखायो नालाय बेल'खा जायो ओमफ्राय आं जास्ट मिसुगुरखौल' आखिबाय मानो होनोबा आंना मिसुगुरा बारा बिदि डार्क नङा नालाय साफायै नोंना जेबो गैया नालाय स आङो दायो आङो फुङावहाय सिखारबाथाय माने बुथबथब बिदि मोनो नालाय मोब्रे बेखायनो आङो फेस मिस्ट सारनानैहाय एसे फ्रेश फिल खालामहोयो आरोना स नै प्लामनि फेस मिस्ट वाव जि मोजां मोनखादो माने फ्रेश फिल जायो आरोना मोब्रोब्राव मोननाया नै बुथेथे जाना थायोना जोंनाथ' बुथेथे मेगन नालाय ओमफ्राय फ्रेश जानाय बायदि मोनो ओमफ्राय बिनि उनावहाय फोनगोन आङो सिराम प्लामनि
सिराम मेगनखौ बुथुब बुथुब मोनबाय थायो नालाय आङो इदि खालामो आरोना ओमफ्राय गोदोनायावबो फोन ओमफ्राय बाखिखिनिखौ आखायावबो एसेबाबो फ्रेश फिल जादों आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय फोनगोन आङो आइ क्रिमखौ फोनथ'ला आङो आइ क्रिमखौ फोनाखै ओमफ्राय दायो आं फोनगोन मयस्चाराइजार नैबेनो प्लामनि मयस्चाराइजारा जि आराम जाखायो स्किना दा आङो सोरबा मिम्स बानायलायगोन आरो दा विदाउट मेकआपनि बानायबाबो एख' नङा दे होमबाना आखायावबो फुनबा आखायाबो गुरै जायो आरोना नङाबा आखाया गोरा गोरा जागोन जोङो मोखाङावहाय क्रिम फोनोबा ना मोखांखौ इदि खालामनाङा जेब्लाबो जोङो लिफ्टिं खालामनांगौ आरोना फेसखौ इदि लाबाथाय इदि होलांनांगौ चाइनिस विदाउट मेकआप नोंथांमोना नायनो बुंबाय थायो नायना लादो अके दायो आङो मयस्चाराइजार फोनखांबाय बेनि उनावहाय दायो सामारावहाय आं फोनगोन सानस्क्रिन बे प्लामनिनो आरोना ग्रीन टीनि इउज खालामजोबदों आं गासैबो प्रडाक्ट्सफोरखौहाय स' आं दिन्थिखांखाबाय दायो मा क्रिमखौ फोनगोन बेनो जाहैबाय सानस्क्रिन प्लामनि ग्रीन टीनि आरोना SPF 25 बेखौहाय फोनगोन आङो आरो बेनिख्रुइबो एफर्डेबलसिन प्राइसआवहाय मोनो लटासफोरनि बिराद मोजां मोजां सानस्क्रिनफोर माने क्रिम मोनगोन आरोना लशनफोरबो मोनगोन नोंथांमोना इउज खालामनो दाबावथार दाथ' सामारावथ' एकदम फोनखाथारनांगौ आरो जोङो सान्दुंनि बाहेरायाव ओंखाराबानो जे माने बाहेरायाव ओंखाराबानो जे जों सान्दुं मोननाय नङा न' सिङाव थागोन फोना सानस्क्रिनखौ होननानै दासान आरोना सानस्क्रिनखौ न' सिङाव थाबाबो बाहेरायाव थाबाबो फोनखाथारनांगौ बेनि उनावबो आंनि फेभरेट सानस्क्रिनखौहाय मोनसे फोनबावगोन आरोना आङो नैबेनो अरिफ्लेमनि 50 SPF आरोना बे फोननाय लोगो लोगोनो बेबायदि गुफुर गुफुर नांना थागोन आरोना खिन्थु दसे थाबानो माबा जालाङो मा होनो थाव जालाङो आरोना बे गुफुर गुफुर क्रिमा गैया जालांगोन दसे थाबानो नै गाइस स्किना माने हेल्दी जाना थायो आरोना सान्दुं खामा आरोना बिदिसो गोदना सोदना आखाइ साखाइ जुदि हाफ स्लिप्स गानोबाथ' माने आखाइ साखाइ फोननांगौ आरोना नै आखाइफोराबो मार मोजां जानानै थाखागोन आरोना सानस्क्रिनखौ फोनबाथाय सान्दुं खामनाय नङा ओमफ्राय नै आङो बेबायदिनो सानफ्रोमबो मेकआप खालामनायनि सिगां स्किनखौ रेडि खालामनानै लायो आरोना स' बेबायदि खालामखाबाथाय जेबो टेनसन गैला मेकआप फोनबाबो स्किना गाज्रि जानायनि चान्सआ बिराद खम थायो ओमफ्राय आरो हरावबाबो आं बेबायदिनो खालामो मेकआप रिमुभ खालामबाय क्लिनजिं इउज खालामबाय फेस वाश खालामबाय ओमफ्राय बेनि उनावहाय दा जा फोनबाय बेखौ फोनखांनानैहाय जिथु प्लामनि नाइट जेल दङ ना बेखौहाय फोनो आं आरो आं दिन्थिनो नोंथांमोननो माबेखौ आं इउज खालामो नै बियो ओरैबायदि मोजां गाइस आं ओरैबायदि मोजां मोनदों बे प्लामनि नाइट जेला ग्रीन टीनिया मार मोजांखा नों जेब्ला मोनसे लेयार फुनना दोनो न माने गोबाबा लेयार फुननाङा आरोना एसे रोजा इदि लेयार फुनना थागोन ओमफ्राय फुङाव मोखां सुबा ओरैबायदि सिल मोनगोन मोखांखौ माने साइज गैयाबाबो माने गावखौनो मोजां इदि मोनलायलायगोन आरोना
मोजांखा नै नोंथांमोना नुखादों आंनि स्किना माबायसा जादों माने साइज नङाबाबो हेल्दि आरो ना ओमफ्राय आङो क्रिम इउज खालामगासिनो आरोना नै आइ जानायनि दागा खारनायनि नै बियो एसे दंबावो ओमफ्राय आरो नै बेल'सो दंबावो बाखिखिनियाथ' खारजोब्बाय नोंथांमोनाथ' नुखादोंमोन ना आंनि स्किनावहाय बेसेबां चिकेन पक्स गिदिर गिदिर जादोंमोन ना आयौ आंथ' सानदोंमोन आं बेबायदिनो थालांसिगोन नामा होननानै बाट इसोरनि अननायावहाय एसे मोजां जाहांदों स' नोंथांमोनाबो जुदि आंनि बायदि हेल्दि स्किन लुगैयोबा साइजखौ होनाखै दे आं जुदि साइज जानोबा होनना बुङाखै हेल्दि स्किन आरो मेकआप खालामनायनि सिगां जुदि गावनि स्किनखौ अनोब्ला बेबायदि केयार खालामबानो जाबाय आदार प्रडाक्ट्सबो इउज खालामनो हागोन बाट आङो प्लामनिखौ इउज खालामनानै मोजां मोननायखाय नोंथांमोनजोंहाय दिनै शेयार खालामबाय नोंथांमोना नुखाबाय आङो मेकआप खालामनायनि सिगां माबोरैहाय स्किनखौहाय रेडि खालामो बेबायदिनो नोंथांमोनाबो स्किनखौ अननो नाजा केयार खालामनो नाजा अब्लासो मोखाङा गाज्रि जानाय नङा आरो जों जिहेतु दायो बुरैलांगासिनो माने बोसोरसेया माबायदि थाङो पात्ताखौनो मोना बुरैलांगासिनो मोखांफोराथ' आरो थनफ्रमायनो नागिरसिगोन ओमफ्राय गाज्रि जानो नागिरसिगोन बेखायनो जोङो केयार खालामनांगौ आरो जुदि मोजाङैनो थाजानो लुगैयोबा मोखाङा माबायदि साइज दंना गैया बेखौ बाद हो खिन्थु हेल्दि स्किन जानांगौ आरोना स्किना हेल्दि जानांगौ मोदोमाबो हेल्दि जानांगौ साइज साइजखौथ' गोजानावनो दोन खिन्थु हेल्दि थानांगौ मानसिया हेल्दि थाबासो थांना थागोन नङा होमबा नङाबा दुब्ला थैलांगोन माथो ओमफ्राय आरो नोंथांमोना आं जाखिनि हायो दिन्थिबाय बा बयनिबो स्किना जे आं जि बुस्थुखौ इउज खालामदों आंनिया मोजां जानाय बायदि नोंथांमोननियाबो मोजां जागोन बे नङा खिन्थु बेफोर प्रडाक्ट्सफोरा इउज खालामोबा जोंनि स्किना हेल्दि थायो बेखौले 100% सियर दे ओमफ्राय नोंथांमोना जुदि बै प्रडाक्ट मोनसेखौ इउज खालामनायाव जुदि स्किना माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा गुबुन मोनसेखौहाय इउज खालामना नायबानो जाबाय अब्लानो मोजां मोनगोन खिन्थु इउजखौ खालामथार जेबो फोनालासिनो दाथा आरोना आरो आंनि स्किन टाइपआ माबायदि मिथिबायना जुदि आं खेबसे सान्दुं खामबाय होमबाना आं जिबनाव गुफुर जानो रोंला गोजां बोथोर फायागौमानि आं गुफुर जानो रोंला मिथिबायना फुरा गोसोम बेफोरबो गोसोम बोरैबा बिखुं सिखुं गोसोम जाजोबबाय बेखायनो आं बिराद गियो सान्दुं खामजानो सान्दुं खामबाथाय सेस आरो गोसोम सोमखेखे आरो गोसोमबानो जे साइज बेखौबो बुंनो थाङाखै आं माने सान्दुं खामनायनि सोमखेखे जानाया बेलेग आरो गोसोम एसे सोमज्रोज्रो मानसिया नुनायावहाय बेलेगखा आरोना सान्दुं खामनाय आरो गोसोम बे बहुत डिफारेन्स थायो गोसोमबाबो बहुत साइज मानसि दङ गोसोमखौबो साइज नुयो खिन्थु नों जुदि सान्दुं खामजाबाय होमबाना बिराद बोरैबा दाल नुयो आरोना लेथ्रा नुयो बेनोसै मा होनबावनो आरो नोंथांमोना गोबाङानो आंखौ होनहरदोंमोन उइदाउट मेकआप नायोबाथाय नोंसोरो गोबागोन आंखौ मिथिबायना अब्ला दिन्थिबाय दाथ' नुखांखाबाय दा आरो भिडिअखौ जोबजासे नायाबालाय बोरैथो नुनो बहुत मानसिफ्रानो भिडिअखौ ससेल' नायनानै होनो आब' नोंखौ उइदाउट मेकआप नायनो लुगैदों उइदाउट मेकआप होनालासिनो भिडिअ खालाम ससेथ' थायो न' मालाबा सब नायजोब भिडिअखौ मोजां नुगोन दा ओमफ्राय गाइस नोंथांमोना आंखौ रानथिं जानाय नुदोंना एसे खिथाहरलाय मालायफ्रा इमान साइज इमान रानथिं जिर' फिगार आंनिया बिराद अमा जाबायना लाइफआव बिराद पिज्जा बार्गार मम' चावमिन बहुत जाबाय दायो कन्ट्रल खालामनांसिगोन हायाखै होमबाबो इमान कन्ट्रल खालामनो होमबाबो एसे हाहांदो आरोना नायनोसै जानो हागोन ना हाया खाफालाव दंबाथ' जागोन नङा होमबा So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye